खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो हायार सेकेन्डारि आनजाद होग्रा फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां हायार सेकेन्डारि आनजादनि फिथाइखौ दिनै फोसावनानै होनाय जासिगोन फुंनि 9 रिंगानिफ्रायनो हायार सेकेन्डारिनि फिथाइखौ फोसावनानै होनाय जासिगोन आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा बे खौरांखौ गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायथिदों जाय फरायसाफोरा हायार सेकेन्डारिनि आनजाद होदोंमोन बिथांमोनहा गाव गावनि फिथाइखौ 9 रिंगानिफ्रायनो मोननो हासिगोन बबे वेबसाइटआव मोननो हागोन बेखौ नोंथांमोना मिथिनानै लानो हागोन वेबसाइटफोरा जाहैबाय ahsec.assam.gov.in नङाब्ला resultsassam.nic.in बेफोर वेबसाइटआव नोंथांमोनहा गाव गावनि रिजाल्टखौ नायनो हागोन आसामनि माखासे जिल्लाफोराव पेट्रल आरो डिजेलनि आंखाल जादों आसामनि बराक ओनसोल बा बराक भेलिनि माखासे जिल्लाफोर जेरै करिमगन्ज आरो हाइलाकान्दियाव पेट्रल आरो डिजेलनि आंखाल जादों जायनि थाखाय सुबुंफोरनि गेजेराव मोनसे हालाय हाफाय जानाय थासारिखौ नुनो मोननाय जादों पेट्रल आरो डिजेल गैयिनि थाखायनो माखासे पेट्रल पाम्पफोरखौ बन्द खालामनानै दोननो गोनां जादों आरो माखासे पेट्रल पाम्पफोराव पेट्रल डिजेल दंब्लाबो एसेल' पेट्रल डिजेलफोरखौ हरदों जेरै फिसा गारिनि थाखाय 100 रांनि बारा थाव हराखै आरो गेदेर गारिफोरनि थाखाय 500 रांनि बारा थाव हराखै करिमगन्ज आरो हाइलाकान्दियाव बेफोरबायदि थावनि आंखाल जानायखौ लानानै हालाय हाफाय जानाय थासारि सोमजिदों सुबुंफोरनि गेजेराव करिमगन्ज आरो हाइलाकान्दी जिल्लाफोराव थावनि आंखाल जानायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला मेघालयाव अखा हाबाय थानायनि थाखाय हाजो गिसिगानायजों लामा सामाफोरा बन्द जानानै थानायनि थाखाय पेट्रल आरो डिजेल लाबोनाय टेंकारफोरा लामायाव थाबथानानै थानो गोनां जादों आरो थाव लाबोनाय गारिफोरा करिमगन्ज आरो हाइलाकान्दी फारसे सौफैयाखै बेनि अनगायैबो सिलचर गुवाहाटी राजालामा सिलचर नगाव राजालामाया बन्द जानानै थानायनि थाखाय आरो दिमा हासावआव दैबाना जानायजों रेल लामा बन्द जानायनि थाखाय पेट्रल आरो डिजेला करिमगन्ज आरो हाइलाकान्दिसिम सौफैयाखै जायनि थाखाय बेफोर जिल्लाफ्राव पेट्रल आरो डिजेलनि आंखाल जादों लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां रेलवे बिफानाव गासै 4660 पस्ट साख्रि ओंखारदों रेलवे बिफाननि रेलवे प्रोटेक्शन फर्स आरो रेलवे प्रोटेक्शन स्पेशल फर्सआव साब इन्सपेक्टर आरो कनस्टेबलआव गासै 4660 पस्टनि साख्रि ओंखारदों बेनि मादाव साब इन्सपेक्टराव 452 पस्ट ओंखारदों रोंगौथिया ग्रेजुवेट जानाय जानो नांगोन बैसोआ 20 निफ्राय 28 बोसोर बैसोनि गेजेराव जानाय जानो नांगोन नाथाय एससि एसटिआ 5 बोसोर रेहाय मोननो हागोन आरो कनस्टेबलआव गासै 4208 पस्ट ओंखारदों रोंगौथिया थाखो 10 उथ्रिसारनाय बा मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय जानो नांगोन बैसोआ 18 निफ्राय 28 बोसोर बैसोनि गेजेराव जानाय जानो नांगोन नाथाय बिजाथिया ग्रेजुवेटनि बा थाखो 10 नि रिजाल्ट नेबाय थादोंबा बिथांमोनहा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा बेफोर साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट'आ 14 मे 2024 सिम जायफोर लाइमोनफोरा गोसो गुदुं बिथांमोनहा साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन गुबुन गुबुन ओनसोलनि थाखाय वेबसाइटखौ गुबुन गुबुन फोसावदों आसामनि थागिबिफोरा rrbguwahati.gov.in आव थांनानै एप्लाइ खालामहैनो हानायजों लोगोसे साब इन्सपेक्टर आरो कनस्टेबल साख्रिनि गासै डिटेल्सखौ नायहैनो हागोन लकसभा बिसायख'थिया जोंनि रायजोआव गासैबो जोब्बाय बिसायख'थि जोबनायनि उनाव सिगांनि बायदियैनो फिन नर्माल अदेबानि सिरिसराय मोनसे थासारि जाफिनबाय नाथाय बिसायख'थिनि समाव जानाय माखासे जाथायफोरा जारिमिन जानानै थालांसिगोन थामथि खोलोबनि बिसायख'थियाव फ्राय जेरावबो गोजोनैनो जानानै थांदों नाथाय जायखौ गोजोननि नोगोर क'क्राझार मुं होनो नाजाबोदों बे क'क्राझारावनो बांसिनै गोजोन गैयै जाथायफोरा जानानै थांबाय आरो बेफोरो जारिमिन बायदि जानानै थालांसिगोन क'क्राझारनि बिपिएफनि मावख'आव फैनानै बिपिएफनि मावथि आरो दैदेनगिरिफोरखौ बुफैनायनि खौरांखौ आरो भिडिअखौथ' फ्राय गासैबो नुबायानो जानांगौ बे जाथायजों लोब्बा लाखिनानै लैहोर लैहोर गयारिया जाथायनि हेंथा एफआइआर होदों एफआइआराव सोर सोरनि मुं फैदों बेखौ दावराव देख्रेब नार्जारिया फोरमायथिनानै होदों भिडिअ फुटेज आरो सीसीटीवी फुटेजनि सायाव बिथा खालामनानै एफआइआरखौ होनाय जादों होननानै फोरमायथिदों अशोक गयारिनि हेंथा एफआइआर होनाय जादों जाय अशोक गयारिया देबरगाव ब्लक UPPLनि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङानो बिपिएफनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म आरो लैहोर लैहोर गयारिनि न' आरो गारियाव अन्थाइ खुबैनायखौ लानानै गावसोरनो खालामनायसो आरो बेयाव UPPLनि जेबो आखाइ गैया होननानै बुंथिदोंमोन नाथाय अशोक गयारिनि बेबायदि बुंनाया दिनै फोरमान जाबाय बिथांमोना गावसोरनि खामानिखौ दोनखोमानो थाखायसो बेबायदि बुंदोंमोन होननानैबो बुंथिबावो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा लोगोसे बिथांमोनहा मोनसे सोलो खालामखानानै बेबायदि जाथायखौ सोमजिहोदों होननानैबो फोरमायथिबावो दावराव देख्रेब नार्जारिया अशोक गयारिनि अनगायैबो खोमदोन गयारि
सोमदोन दैमारि, दुलाराय बसुमतारी आरो धबेन बसुमतारी उफ्रामुं बक', जाय NLFB-नि सारेन्डार होननानै फोरमायथियो आरो सारेन्डार जानायनि उनाव सोरखारजों नांथाबनानै बिथाङा खामानिफोरखौ मावगासिनो दं। बक' बिथांनियाव हारिखौ सिबिनायनि जि साननाय हनाय दंमोन बेखौ बावगारनानै बिथाङा गावनि बिदा फंबायखौसो बुख्रुब-बुख्राब खालामदों आरो सोरखारजों हाथियार बायदि बाहायजादों होननानैबो बुंथियो। बेनि अनगायैबो बिथांनिया केस दंखायो आरो बेबायदि केसआव गोग्लैबावोब्ला बिथांनि इयुना खोमसि फारसे होननानैबो बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया। आरो प्रमद बर' आरो दिपेन बर'नि गोजोन बिटिआरआव मानो बेबायदि जानो मोनखो होननानैबो सोंथि खालामो दावराव देख्रेब नार्जारिया। लोगोसे सरासनस्रा बिसायख'थिनि थाखाय अन्थाइ खुबैनाय, बुलायनाय मानो जानो मोनखो, रांजों मानसि बायनाय, अरुणोदयनि मुङाव UPPL BPF बोखावनाय मानो जानो मोनखो होननानै सोंथि खालामो। मानोना गरिबा UPPL बा BPF जानानै जोनोम जाया, गरिबा गरिबखा आरो गोजोना बयनिबो थाखाय होननानैबो बुंथिबावो बिथाङा। लोगोसे गोजोननि बिटिआरआव गोजोन गैयै थासारिया बे नुजाबाय। सिगांनि समावबो गोबां गावथारनाय जादों। जोंसारनिफ्राय लानानै हेमन्त नार्जारि बिथांमोनखौ गावथारदों। बिटिआरआव न' बां सिफायदों, न' बाङाव अर सावनानै होदों, गावनि सोरखार थासेयावबो असे फिसानि खैफोद लाबोदों होननानैबो बुंथिबावो दावराव देख्रेब नार्जारिया। रायजोआव फिन गेदेर रेलगारि जाब्रथाय। नर्थ इस्ट एक्सप्रेस रेलगारिया जाब्रथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। कामाख्या स्टेशननिफ्राय दिल्ली फारसे थांबाय थानाय समावनो नलबारियाव गेदेर रेलगारि जाब्रथाय जानो मोनदों। गंसे डाम्पारा रेल लामायाव नांथानानै थानायनि थाखायनो रेलगारिया सौख्रांफैदों, जायजों माखासे दाब्बाया रेल सेथिं बारनानै सेरखाय बेरखाय जाहैदों। बे जाब्रथायनिफ्राय खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों गोबां दावबायारिफोरा। फिन रायजोआव गेदेर रेलगारि जाब्रथाय जानायखौ लानानै रेल बिफानखौ सोंखारिदों गोबां सुबुंफोरानो। हाथियार फाननो फैनाय आलफानि बारग' केडारखौ हमनो हादों आसाम पुलिसा। धन बरा मुंनि सुबुंखौ आसाम पुलिसा हमनो हादों। मोनसे स्रोत खौरांनि सायाव बिथा खालामनानै तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय दुमदुमानि खरदैगुरि बरगरानिफ्रायनो हमनो हादों धन बराखौ। आरो धन बरानिफ्राय आमेरिकान पिस्तलजों लोगोसे गर 12 गोथां गुलिबो हमनो हादों। बेनि अनगायैबो आसाम राइफल आरो उख्रुल पुलिसा जथायै अपारेशन खालामनानै सानै सुबुंखौबो हमनो हादों। मेथि हारिनि हाथियार लाग्रा आफादनि सानै सोद्रोमाखौ हमनो हादों आरो बिसोरनिफ्रायबो माखासे गुलिजों लोगोसे सनानि माला, वायारलेस सेट, 1,71,500 रां आरो माखासे मुवा बेसादफोरखौ हमनो हादों। रैखाथि हान्जानि मोनसे जाफुंसारनाय 3 उदखारिफोरखौ जम्मु एन्ड काश्मीराव गावथारनो हादों। थांनाय बावैसो सान सिगांसो एयारफर्सनि कनभयआव उदखारिफोरा गाग्लोबदोंमोन, जायजों सासे जवाना जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो माखासेया गोब्राबै जोखोम जानो गोनां जादोंमोन। बे जाथायनि उनावनो रैखाथि हान्जाया अपारेशन खालामगासिनो दंमोन आरो जम्मु एन्ड काश्मीरनि कुलगाम जिल्लायाव 3 उदखारिफोरखौ दा गावथारनो हाबाय। 3नि मादाव 2खौ माखासे सान सिगां गावथारनो हादों आरो मैयासो सासेखौ गावथारनो हादों। 2 गावथार जानायनि मादाव सासेया लास्कार-इ-ताइबानि टप कामान्डार मुङा बासिद्दारनि हेंथायै मोन 19निबो गोबां केस दंखायो। सरासनस्रा सुबुंफोरखौ गावथारनाय आरो पुलिसफोरखौ गावथारनायनि हेंथायै गोबां केस दं आरो बासिद्दारनि सोमोन्दै सोरबा खौरां होनो हायोबा 10 लाख बान्था होनो थाखायबो फोसावनाय दंमोन रैखाथि हान्जानिफ्राय। 2 दुथांखौ गावथारनो हानायनि उनाव मैया सासेखौ गावथारनो हाबावबाय। दुथाङा गिनानै बिल्डिं सायाव थाखुमानानै दंमोन। दुथांनि मुङा ममिन। दा दुथां ममिनखौबो गावथारनो हाबाय होननानै फोरमायथिदों रैखाथि हान्जानिफ्राय। बोथोरखौ लानानै बोथोर बिगियाना फिन सांग्रांथि फोसावदों। फैगौ 12 मेसिम रायजोनि दाब दाब जायगायाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। घन्टासेयाव 30निफ्राय 40 किल'मिटार गोख्रैथिजों बारनाय बारहुंखा बारगोननिबो सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना। बिटिआरनि माखासे जिल्लाफ्रावबो गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों, जेरै क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि बेफोर जिल्लाफ्राव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। क'क्राझार जिल्लायाव 9 आरो 10 मेआव अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय, मोफ्लामनाय आरो घन्टासेयाव 30निफ्राय 40 किल'मिटार गोख्रैथिजों बारनाय बार बारगोननि सांग्रांथि होदों। चिरां आरो बाक्सा जिल्लायावबो 12 मेसिम गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। अखा खोरोमनाय, मोफ्लामनायजों लोगोसे घन्टासेयाव 30निफ्राय 40 किल'मिटार गोख्रैथिजों बारनाय बारहुंखा फैगोननि सांग्रांथि होदों। तामुलपुरावबो 9 आरो 10 मेआव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों, नाथाय बारहुंखानि जेबो सांग्रांथि गैया। बिटिआरनि अनगायैबो धुबरी, साउथ सालमारा मानकाचार, गवालपारा, बरपेटा, बङाइगाव, बजालि, नलबारि, कामरुप मेट्र', कामरुप रुरेल, नगाव, हजाइ, वेस्ट कार्बि आंलं, गलाघाट, सनितपुर आरो माखासे जिल्लाफ्रावबो गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियाना।
बोथोरा जोबोद गुदुं जाबोनो हमबाय नङासै जुदि नोंथाङाबो बे गुदुंनिफ्राय गावखौ रैखा खालामनोब्ला नोंथांनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब लानानै फैदों मणिपुरनि मानास हन्डा श'रुमा जायखिजाया स्कुटि आरो बाइक बायोब्लानो नोंथाङा मोननो हागोन 5,990 रांनि एयार कुलार बेनि अनगायैबो मोननो हागोन बेसेन नाङालासे गंनै हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल नोंथांनाव जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटि दङब्ला नोंथाङा बेखौबो सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन बेयावबो नोंथाङा 5,990 रांनि एयार कुलार गंनै हेलमेट आरो 5 लिटार पेट्रलखौ मोनफानो हागोन नोंथाङा थाबैनो बे खाबुखौ गावनि खालामनानै लादो मानोना अफारा बारा गोबाव समसिम थानाय नङा बे मे दानसिमल' थागोन अफारा मोजाङै मिथिबावनोब्ला 7060601255 नङाब्ला 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों